दिनै 8 मार्च बुहुमनाङै दिनै 8 मार्चखौ माने पालन खालामदों खारन 1908 सननिफ्राय बे स्टार्ट जाबोदों क्लारा जेटकिन मुंनि सासे महिलाया बे आयदाखौ दैदेनदों खारन बे दैदेननायनि गेजेरावनो दिनै 2010 सनाव हाजार मानसिया हादर नाङैनो बावहाय 15,000सो महिलाया बावहाय जमा जानानै दिनै बे आन्दलन खालामदों खारन हौवाफोरजों लोगोसे हिनजावफ्राबो जेन समान अधिकार मोनो खारन हिनजावफ्रा गोबां सम माने खामानि मावब्लाबो हौवाफोरजों समान जों बेबादि जेखिनि प्रायोरिटी मोननांगौ बेखौ मोनबोआखै बे हिसाबै क्लारा जेटकिन नामनि सासे महिलाया बेखौ दैदेनदोंमोन आरो दिनैसिम बे माने सोलिबोगासिनो दङ आरो 1911 सनावनो दिनै माने हादर नाङै जार्मान सुइडेन सुइजारलेण्ड डेनमार्क नरवे बेफोरबायदि हादराव बे आयदाया सोलिगासिनो दङ गोजोन्थों दिनै नोंथांमोना बबे हान्जानिफ्राय जोङो गसाइगाव जिल्ला अर्थात गसाइगाव डिस्ट्रिक्ट वमेन BPF आ जों अबजार्भ खालामदों आरो वमेन डेखौ दिनैनि बे जे मोनसे स्पेशल डे वमेन बे महिलाफ्रा आइजोफ्रा माबायदि जानांगौ नोंथाङा मा बुङो महिलाफ्राथ' जोङो माने जाग्रत हिसाबै दङ जों जेरावबो उन नङा खारन दिनै महिलाफ्राबो गोजौ थाखोआव थांगासिनो दङ हौवाफोरजों समान जोङो अधिकार लागासिनो दङ आं बिसोर जे माने गुबुन माने पार्टिनिफ्राय बिसोरो बे खामानिखौ मावदों दे बिसोरो बिसिबांसिम आवगायदों जों बेखौ माने आवगायहोगोन जों बेखौ बुंनो हाया बे जाबाय बेक्तिगतनि खोथा गावसोर जेखौ मावदों मावथों मोजाङैनो मावथों BPF दोलो हान्जानि आइजो गांखं आफादा राजखान्थि बेलायावहाय बेसेबां जौगानाय खोनायाखिसै आइजो महिलाफ्रा जेनेबा BPF नि आइजोफ्रा अर्थात वमेनफ्रा जों गोख्रों जानानै दं फैगोन समफ्राव आरोबाव जेन जोङो गोख्रोङै माने सरकारखौ लाबोफिननो हायो बेनि थाखाय जोङो जुजिगासिनो दङ आरो फैफिनखागोनबो दिनै गोबां आइजोफ्राबो दि BPF खौ नागारनानै UPPआवहाय जगदान जानायखौ नुनो मोनो मा बुङो बे गावबा गावनि खोथा जों बेखौ बुंनो हाया बिसोर थांदों आरो जोंहा गोदान सिखार लायगोन जोंहाबो मानसि जोबा खारन BPF दोलोआ मोनसे रिजनेल पार्टि हिसाबै गसंनानै दङ जों अपोजिशन हिसाबै जों अपोजिशनैनो गोरायैनो दङ आरो जोंनावनो फैगोन